थांनाय मैया मोनानि थाद'नाय गैयै अखा हानायजों सिक्किम रायजोनि अम्बिटां, बाक्सेट, गेटां, नामपाटां बायदि गुबुन गुबुन जायगाफोराव गिख्रंथाव दैनि बाना आरो हा गिसिगानायजों दुखुनांथावै गोबां खहा जायो। बे जाब्रबथायाव मोगा-मोगि जानांनानै गोबां न' बां खहा जानायजों लोगोसे दासिमाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो 7 सुबुंफ्रा दैजों बुखारजाना गोमानानै दं। बे समाव जाथाय जानाय जायगानि थागिबि रायजोफ्रा जाग्रा आदार, लोंनाय दै, हान्थिनाय बायदि आंखालनि जेंनाजों गोबां मोगा-मोगि जानांदों। घरमा पसिसक्यो, कस्तो भइरहेछ। ला दैलोहरू ड्याङ ड्याङ गर्दैछ, पुरै पस्यो खोला। घरमा पसिसक्यो, कस्तो भइरहेछ। ला दैलोहरू ड्याङ ड्याङ गर्दैछ, पुरै पस्यो खोला।